Hai लोगोफोर खुलुमबाय माबोरै खबर गासिबो मोजां ना ओमफाय आं दिनै जेबो बिदि ब्लग बा बेरायनाय भिडिअ नङा दिनै आंना गेमनि भिडिअ फैगोन आं एसे फ्रि फायार गेलेयो नालाय ओमफाय फार्स्ट टाइम बिदि कास्टम गेलेगोन आरो आंनिफ्राय क्रिएट खालामनानै थ' हागोन ना हाया मिन्थिया आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन ओमफाय दायो गेमखौ बाजैनो दिनै फंबाय जेनेबा आं बिबनानै जाहैबाय बे बाबुजों आंजोंनो गेलेगोन आरो नायदो ओमफाय आंना एकदमबारे नुब्रा एकाउन्टखा मारै डायमन्ड मोनसेल' थाफैदों बेखौथ' मिन्थिखाया नामखौबो फार्स्टआव लिरनो रोङाखै जायखिजाया सुमु लिरना लाबाय बेनो मायदि मा जानो थाखो मिन्थिया ओमफाय क्रिएट खालामगासिनो जोंहा बाजै उन्दैनि फंबाया नायलांदो बिदिब्ला आं फार्स्ट टाइम गेलेगोन हागोन ना हाया बेखौथ' मिन्थिला आरो आगे देखो होता है क्या कास्टम क्रिएट जाबाय दानिया इनभाइट होगोन DSK गेमिं आजाव दुमब्रु बिबोनां दुमब्रु Dodo hat हो जाए दो हाथ हो जाए सोलो फारसे सोलो ना नुक है ये नुक नुक नङा दुस्थुआ सालांखौ नुब्रा होनगासिनो बियो बिराद खेस्रा जाहा नायफागोन गेमखौ आदा गिदिरनि फिसालाया आरो बे फोरोंगोन आंखौ बारा आं कास्टम रोंफेरा नालाय ओके 3 2 1 ना हो जाए दो हाथ ठीक है ओके नुक साला हेट Oh my god, ready हागोन ना हाया लोगोफोर आं उनाव बुया मोनगोन ना मोना मोना बुया मोना आगे देखो होता है क्या बुया मिलता है कि नहीं मागन लागोन इखौनो लानोसै वा माबा जायासै ग्लुवाल आनलिमिट जायासैनो सेस दानाबा आंथ' ग्लुवाल लागायनोबो रोंखाया बारा अ नेटवर्कआबो बेनो नालाय 999 औ फैबाय दे जेनथेन चलो चलो नुक चलो नुक DSK गेमिंग किधर है अबे नुक साला तू चित्ता नहीं है आं नुब्रा नङा आं गावगोन नाय कट माहाय दं ओय पिछे गाव नेटवर्कबो गैया सेस खनसेनो गावथारखाबाय माथो आंखौ बहुत चित्ता है सेस नों नुब्रा होननायानो जामारबाय राउन्ड 1 खौ मालाय मा होनोमोनलाय मामाया देरहाबाय ना सारी गेम हार सेकेन्ड राउन्ड नायनोसै गावथारनो हायो ना हाया दुमब्रु गावथारनो हाया हागोन आं नायबाय था हाया हागोन ए नेटवर्क माने इदिनो आरो 999 जायो दसेनो मा जायो ओमफाय नुब्रायानोसै आरो माने गानखौ लानानै खारखायो आङो जुदि गावथारनोसै सम जायोना खाथियाव फैयोना एनिमि होनबाथाय आं गानखौनो लानो बावो आरो ओंखायनो गानखौ लानानै गावबाय थाखुमा इथिं फैबा गावो र' आजाव दुमब्रु भाई आजाव First blood. ये क्या हो गया ना सेकंड राउंड भी हार गया लोग मंगा मल्लो मा जाखो दे एबार फार्स्ट राउन्डबो हारहैबाय सेकेन्ड राउन्डबो हारहैबाय दानिया सेस थार्ड राउन्ड नायनोसै हागोन ना हाया हागोन ना हाया लोगोफोर हागोन ना हाया आंलाय बुयाथ' आं जाखानाय नङा बुया मोना जेनेबा समान एसे टाक्कारथ' हो ना हायाबाबो बेइज्जती हो गई यार DSK गेमिं बाहर ओंखार अबाव थाखुमाखो आव फैदों गानला ओइ इमोट देखायगासिनो दं गाव इमोट देखायनाय सानसेयावनो आरे सेस एक गुलि नांबानो थैसिगोन आं गाव अ माय गड गुलुवाल लागायबाय सेस हागोन ना हाया ना हागोन ना हाया गाव हागोन सानदोंमोन सेस आरो खनसे थैबाय इमोट देखायदों DSK गेमिं र' आंबो इमोट देखायगोन आं गावनो हाबा इमोट गैया इमोट थाबासो मोनना ना इमोट देखायगौमोन जोंबो गावनानै आंबो बे थार्ड राउन्डबो सेस दानिया आरो खनसे हागोन ना हाया नायबावदो गुलाला बेसे गोजानाव लागायदों आया कास्टम गेलेग्रा बेनो जाबाय दे खनथामानि गावबाय बे आंखौ खनसेबाबोथ' गाव आंबो ना DSK गेमिं बाहाराव ओंखार माथो दङ गाव हारसिं गावनोथ' रोंखाया
Are kau bawa kila jadi DS ke gamingnya. Nang kau nggak. Head kau nggak body lo kau saya. No. Singon thangnaga unsay. Thैबा थैबाय गावबाय आरो. Oh my god, DS ke gaming थैदो. Are. Ang kau nggak. Are network apa bi songsu 999 na. Kau थैदो. DS. Yes. Ambo nanggo First जाखो. blood. Ses माने 4 राउन्डबो. First blood. First blood. Oh my god, no first blood. हाबाय नां एबारबाबो हादों थ' फार्स्ट गेलेनाय रोङाबो गेलेनो बारा ग्लुवालबो लागायनो रोङा हादों थ' खनसे बेनो खुसि आं ओइसे गेलेनो रोङालाय खनसे गावनो हानो बुहुद खुसि आरोना आंबो जारलासो थाखुमा ओइ गाव आरे इमान गावबाबो थैया जे न हागोन हाया एबार न हागोन हाया एबार हागोन ना गुलवाल लाखानोसै नङाबाथ' गुलवालखौनो लानो बावोना आरे ट्रिपल 9 गुलवाल नांला माथो गुलवाल लांजा हारे ट्रिपल 9 आरे नेट्रकाबो नै माबायावसो थांहैबाय दानिया नेट्रक जारलास ओइ बिनिबो नेट्रक गैया खोमा दे बिनिबो नेट्रक गैसानसावनो गाव First blood. Yes, no. Second round देरहाबाय. Second round मा जेनेबा खननै देरहाबाय आरो ना no. Hei, बारगासिनो होसो no हागोन हाया गावनो हागोन ses अबे no yes no हाबाय आं खनबेसे जिखिबाय 3 बार या गुलवाल लाना खारखानांगौ बावोदा ओइ no hey no गनखौ लानांगौ First blood. शेष खनसेयावनो हेडशॉट होगोन माखो शेष बेइज्जती हो गई यार बेइज्जती हुई चुका है तेरा ओ माय गॉड बेइज्जती हो गई यार अभी तो खेल दिखाना पड़ेगा नायनोसै एबार खनसे आरो मा खालामो माने मा जायो गुलवाल लाना खारखानांगौ दाननो बावलायगोन आं गुलवाल लागायनानै अबाव थाखोमाखोथाय गथ'आ फैदों आरे वाह गुलवाल पेक खालामना लादों आंबो गुलवाल होगोन र' ये मजा थानां बेयावनो हाहा कैसा लगा मेरा मजाक ना पेक खालामना होबाय जों माबाखौ ना DSK अबाव दङ ओंखार इया गोन ओंखार औ जारलासो गावलाबाय माने आरे ओंखार थाखोमाबाय गुलवाल लग जा या
गावदो ना हागोन हाया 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 देखते हैं फिर क्या होता है देख लो क्या होता है नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगासिनो बा लाइक आरो जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो हादो ये नाना हाबाय नाना हाया होनदोंमोन ना हाय आंनिया हसा जायासै गेमा पूरा बराबर 5 आरो 5 अरे गौ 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 नो हे गुलवाल मायाव लागायदों गुलवाल लायना आयु सानसावनो गावनो हायोमोन आंखौ आसरित गुलवाल लागायबाय आं ओइ पिचिसि मारा पिचिसि नो अरे ए गुलवाल अरे गुलवाल लागायनाय चक्राव सेस गाव जाबायसो गुलवाल लागायस्लायस्लायदों आं गावनियानो साबसिन होननाय बिदिसो गुलवाल नांगौ माने फोनांगौ माने गावथारखायो आरो आंखौ आगे आगे देख के होता है क्या लास्ट ये 5 आरो 6 बेना 7 जाबानो सेस एबार लास्ट गेम न हागोन हाया आंलाय हाया फार्स्ट टाइम गेलेनो दे हारिबाबो जेबो नङा ना ना अरे चलो चलो लास्ट गेम में बचाओ है देखते हैं कौन जीतता है आज का मुकाबला वाह खतरा होनो माथो बेलाय बर'नि होनब्रा आया सोर जिखिगोन बा मिथिया आको ओंखायनोथ' खालि बे मामा दामे गुलवाल आंबो लागायगोन थ' गुलवाल आंबो लगायबाय सोर हागोन मेडिकेट सेस मेडिकेट लागायनांगौमोन अरे नानो लास्ट गेम अरे ओ माय गॉड सेस हारिबाय इमोट देखायदों र' आंबो इमोट देखायगौमोन जानो न इमोटनो गैया जे थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय बाय बाय